गिबियावनो आं दिनै बे जोंनि गामियाव फैनानै जों माबा रादाब लाफैनायनि थाखाय गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। कमल कुमार बर'आ जोंनि बाथौफुरि गामिनि बाक्सा जिल्ला मुसलपुर बेन्दोंनि बाथौफुरि गामिनि सासे उसु गेलेगिरि। बिथाङा थांनाय 14 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरसिम जानाय चाइनायाव वर्ल्ड चेम्पियन उसु चेम्पियनशिपआव नैथि बान्था मोननानै फैदों। बे बादायलायनायाव गासै आं मोनथिनायाव 52था हादोरा गेलेहैदोंमोन। बेनि गेजेराव बिथाङा नैथि बान्था मोननानै दिनै हादोरनि भारत हादरनि आरो लोगोसे जोंनि बाक्सानि आरो बिटिसिनि गोग्गानाय लाबोनो हादों। बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर। बिथाङा जाहैबाय बाथौफुरि गामिनि मुस्रि थने बर' आरो मुस्रिमा नमिता बर'नि नैथि फिसाज्ला। आं बेखौ फिसौला जायो। बिथाङा बेखौ गेलेनानै देरहाबोनायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांनि न'खरनि थासारिया जोबोद मोजां नङा। बिथांनि न'खरा ओरैबायदि खस्थ'यै सोलियो। बिथांनि बिफाया सासे रिक्सा सालायनानै जायो। बेजोंनो बिथाङा फिसाज्लानि बे लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हादों। सरकारखौ जोङो बेखौनो खावलायनो सानोदि बिटिसि सरकार बा आसाम सरकारा बिथांखौ जाहाथे एसे अनसुंथाइ होनानै बिथांनि न'खरखौ एसे जौगाखांनाय लाबोनो हायो। बेखौ जों गामिनि आइ आफा रायजो राजानि जानानै सरकारनिसिम जों खावलायनाय थाबाय। बिथांखौ आरो बेनिख्रुइ आरो जौगासिन गेलेनायखौ देरहाबावथों होननानै जों सानदों। बिथाङा जाहाथे अलिम्पिक बा एसियान गेम बा इन्टारनेसनेल बिदिनो गेमाव गेलेबावनानै देरहायोब्ला जों देरहानायखौ जों हास्थायदों। गोजोननाय थाबाय। बिथां जोंनि बाक्सा जिल्लानिफ्राय कमल कुमार बर'आ चाइनायाव खुंजानाय चाइनानि इमेसन सोहोराव खुंजानाय बे 10थि वर्ल्ड कंफु चेम्पियनशिप 25 बेवहाय जोंनि इण्डियानि जानानै बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। ओमफ्राय बेवहाय बाहागो लानानै बिथाङा रुपानि मेडेल देरहानो हादों। दा गिबियाव आङो बिथां कमल कुमार बर' फंबायनिसिम मेडेल लाबोना होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। दा मिजिंथियो बिथाङा इयुननि समावबो बेफोरबायदि नेसनेल इन्टारनेसनेल खेला गेलेनानै गावनि मुंखौ रोशन खालामनायजों लोगोसे जोंनि बाक्सा जिल्ला जोंनि बिटिआर स्टेट लोगोसे कान्ट्रिनि मुंखौ लाखिनो हागोन। आरो आं बिथांनि जि खेला गेलेनाय बेजों सोमोन्दो थानाय गासैबो जोंनि कच, जोंनि इन्सट्राक्टर आरो जोंनि मावथिफारिया बिथांमोनखौ बे एसोसिएशननि जानानै जाहाथे बिथां फंबायनो माखासे मानि खाबु होनायाव बयबो हेफाजाब होलायो। आं बेखिनिखौ बुङो। आदसा, दा जोङो गौथुम हिसाबै सिगांनिफ्राय दङब्लाबो जों बोसोरनै गोदानै दाफुंजानाय मोनसे आफाद। आङो आफादगिरि हिसाबै सायख'जादों। दा बे बोसोरनैसोआव जोङो गौथुम हिसाबै जेरैबायदि फरायसाफोरनि थाखाय सोलोंसाफोरनि थाखाय सुबिदा होनांगौमोन जों बेखिनिखौ सिखार जानांगोन, सिमान जानांगोन। जों बेबायदि होनो हायाखै। दा बेवहाय जोंनि सरकारनि माखासे अनसुंथाइ नांगोन। जोंनि रायजो राजा जायफोरा माने स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा सुबुं बिथांमोना जोंनि सोलोंसाफोरनो जे माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों, बोसोन होनायनि गेजेरजों, माखासे साहस होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलै कमल बायदि माखासे बेबायदि रोंसार माने गोरों गोरा प्लेयार ओंखारनो हायो। बेखौ आङो रायजो राजाफोरनिसिमबो खावलायो जाहाथे इयुननि समाव माखासे गथ'फोरखौ ओरैनो थाहोआलासे स्पर्ट्सनि बिथिङाव फरायनायखौ जेरै गोसो होयो स्पर्ट्सनि बिथिङावबो गोसो होलायनो आं खावलायो। खुलुमनो हाबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ बरायनाय थाग्रोबाय। आदसा नंगौ, दा जोंहा मिस्टार कमल कुमार बर'आ जे जा चाइनायाव खुंजानाय जे चेम्पियनशिप इन्टारनेसनेलाव जेखिनि जोङो दा मेडेल मोनबोनो हादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे जों बेखौ फोरोंनायाव निस्सय कच हिसाबै जोंहा सानै दङ। सासे जाबाय टिंकु चन्द्र ब्रह्म सार। बिथाङा बेखौ मेनलि रल लायो, फोरोङो। मा होनो बेखौ जोंहा इभेन्टआ मोननै दङ उसुआव, जेरै सान्दा आरो तावलु। थिग बेबायदिनो आङो सान्दाखौ नायो आरो लोगोसे सम सम टाइम मोनबा तावलुआव एसे माबायो। आरो बिदिनो जोङो खस्थ'नि गेजेरजों फोरोंनानै बा गोजौ लेभेलसिम दैथायहरदों आरो। फैबाय थानाय समफोराव जोङो बिदिनो दिनै जेरै फार्स्ट टाइम जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय इन्टारनेसनेल प्लेयार जों बहननो हादों। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जों बिब्दिनो
इन्टारनेसनेलनिफ्राय आरो साबसिन एशियान गेम्स बा वर्ल्ड गेम्स चेम्पियनशिपफोराव जाहाथे जों बाहागो लानो हायो बिनि थाखाय जों खस्थ' खालामगोन नाजागोन आरो जोंनि मा होनो बिटिसिआव बाक्सायाव जोङो जिमान हायो जोंनि प्लेयारफोरखौ जोङो आवगायलांनो थाखाय जिखिनि ट्रेनिं जों बे ट्रेनिंखौ जोङो बिनिसाय साबसिन होनानै जाहाथे जोङो आरोसिन मोजां मेडेलखौ लाबोनो हायो बेथ' मोजाङानो बे कुइसना मानो होनबा जोंहा जोंनि लाइमोनफोरा इउथ्सफोरा दा जोङो नुनो मोनदों खेला दुला बा फरायनाय थिनायाव एसे खम आरो बेरायनाय गिदिंनायाव जों बांसिन नुनो मोनदों दा बेनिखायनो आङो जोंनि इउथ्सफोरखौ आङो फोरमायनो सानदों जाहाथे टाइमखौ समखौ ओरैनो थांहोआलासिनो गावनि केरियार दानायाव स्पर्ट्सआव फैनांगौ स्पर्ट्सखौ गावनि केरियार खालामना लानो हायो स्पर्ट्सजों आरो लोगोसे फरायनायाव गोसो होनांगौ मेनलि फरायनाय सेकेन्ड टाइम स्पर्ट्सखौ लांफानांगौ